victory बाहाय मा तंखा कपलाय yang mana bo बाहाय सानाय कक amo sajane ko ya sing again कपलाय sing again कपलाय sing sajane again कपलाय sing काम कनो विश्वास दं माने आ विश्वास दिन गुबै कथारन खा amo चिनि थानसानि मारे और जेबो जों थानसानि जे सामुखाय फेमानि जे बुबाग्रा जे नाहारमो amo जों मानानि थानसान मारे बायनो जों दिनि कपलाय खा थानसा दंखाय कुनु मानाना करे बुबाग्रा जोंनो फुनुगिरि खा जे थानसानि फान बिसो कतर जों tak phana bubagrani logi final musung jayako tago boro kusului tongho morono tam kok kesarnai जों चिनि दगा सबसे बुला बुबाग्रा गिन सागलाय रेखा जेसपानों तुन जेकुन पार्टी तुन जेसपानों तुन चिनि कुंबारा जुदि फाइनल मुसुखा जों बंनो जे फुरबानो जों लामसुनाय बंबागै चिनि दगा सब समय खुला